दिनै 16 मे रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा सिगां बोसोराव होबोबाय थानाय बायदि देग्लायहायबो नैबे इउएनबि हाब्रुबारि गोजौ फरायसालियावहाय 12थि जांख्रिथायारि खनफेसन नार्जारि सोलोंथाइ जावरिखां बान्था बेखौहाय गथायनाय हाबाफारि लादों आरो रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै सा 36 फरायसायाहाय गावनि बिमा रावजों फरायनानै बा बर' बिजोंजों फरायनानै सेथि मासिखौ उथ्रिसारनो हादोंमोन। बिनिनो गेजेराव बयनिफ्रायबो बांसिन नम्बर मोननाय एबा जौखोन्दो मोननाय फरायसाफोरखौहाय 10थि मासि बा 10थि सारियावहाय बा टप 10 मासि मोननाय बे फरायसाफोरखौ दिनैहाय बरायनाय एबा मान बावनाय हाबाफारिखौ लादों। मा होनानै बरायनाय? बेवहाय गांसे मान बिलाइ आरो थुब्लासे बिबार आरो लोगोसे मोनसे डायरि बिजाब होनानै जोङो बिथांमोनखौ रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दुंब्रुदै बरायदों आरो मिजिं खालामदों, आसा खालामदों बे फरायसा बिथांमोनहा बे थुब्लासे बिबार आरो मोनसे मान बिलाइखौ लानानै इयुनावहाय गोसोखांथि महरै इयुनावहाय दिनैनि बे बरायनायखौ लानानै सोलोंथाइ लानायाव मोजाङै दावगालांनो हागोन। मोजां मिजिंजों, मोजां आसाजों बिथांमोनहा गुबुन मोनसे फरायसालियावहाय जिहेथु गोदान एडमिसन लायनोसै, जाय बिथांमोना गुबुन गुबुन फरायसालिनि गुबुन गुबुन फरायसाफोरजों लोगो नांनानै बिथांमोनहा मोनसे फरायसालियाव ज' जागोन। जाहाथे बिथांमोना जोंनि खावलायनाय, जोंनि लुबैनाय, हास्थायनाया बेनो जों बरायनाय बा जोंनिफ्राय जे बिथांमोनखौ दिनै हामलायथि बावनाय बिथांमोनहा जाहाथे मोजाङै जोंनि फरायसाफ्रा उथ्रिसार जाहैनो हायो गुबुन गुबुन आनजादफोरावबो, बेखिनिखौ रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जेब्लायबो हास्थायो। आलासि हिसाबै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि बानसु आफादगिरि एबा आथिखालनि आफादगिरि खोरोमदाव औवारि मांगानां सार बिथाङाहाय गाहाय आलासि महरै बाहागो लानानै दिनैनि बे हाबाफारिखौ मैखोमै जोंनि फरायसाफोरजों सावरायनायाव बाहागो लादों आरो लोगोसेयैनो मेल बेखेवगिरि हिसाबै क'क्राझार जिल्ला एबसुनि मांगानां आफादगिरि दैपुस दैमारि सार बिथाङाहाय दिनैनि बे हाबाफारिखौ गावनि बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनो हादों आरो जोङो फुंखा सुबुं महरै मोननो हादों डक्टर बारदै सिख्ला नार्जारि, एसिस्टेन्ट बड' रिसार्च सेन्टार बड'लेण्ड इउनिभारसिटिनि मानगोनां बिथाङाबो जोंनि गेजेराव दङ। दसे समनि उनाव बिथाङा जोंनि फरायसाफोरजों गावनि बेसेन गोसा बिबुंथियाव लाखिगोन आरो बेखिनिखौनो जाथायो। बे हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै ओनसोलनि फरायसाफोरनो मा मेसेज होनो सानो? जोङो बेखौनो हास्थायो, दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो जेब्लायबो सांग्रां आरो जोंनि जे थांखि, जे आयदा, बियो जेब्लायबो जोङो फरायसा आरो जोंनि समाजखौ जोङो मोजाङै लाखिनाय। जोङो बर' फरायसाफोरखौ बा जोंनि लाइमोनफोरखौ फरायनायाव जों जेब्लायबो नांथाबनांगौ। जेब्लायबो जोङो समाज बेरेखानिफ्राय जों जानगाराव थानांगौ। मानोना आथिखालनि जोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोनहा फरायनायजों लोगोसे गावखौ दानाय, न'खरखौ दानाय आरो बिमा बिफाखौ मानिनाय, समाजनि गाहाय गारजेनखौ मानिनाय, जों बेबायदिखौ जोङो लांफानांगौ। लोगोसेयैनो आथिखालाव गोबां फुजा मेला जौ जुवानि थासारिया जोंनि गेजेराव गोबां बांनो हमदों। दा बेफोरो थासारिफोरा जोंनि फरायसाफोरखौ माब्लाबा माब्लाबा, जोंनि लाइमोनफोरखौ माब्लाबा माब्लाबा समाज बेरेखायावहाय गोग्लैहोयो आरो बेनिफ्राय जोङो जानगाराव थानांगौ। जोंनि फरायसाफोरा, जोंनि बर' लाइमोनफोरा, जोंनि गासैबो, जोंनि बिमा बिफा, जोंनि ओनसोलनि समाजनि मेलेमजिबि सानसुमै फोरोंगिरि गासैबो जोङो जोंनि लाइमोनफोरखौ थुलुंगा होनायाव बा समाजनि बेरेखानिफ्राय जानगाराव थानायाव गासिबो बिथांमोनखौ खावलायनांगौ, बिथांमोनखौ बोसोन होनांगौ, बिथांमोनखौ जोङो जेब्लायबो मोजां लामाजों थांनायाव जों बिथांमोनखौ थुलुंगा होनांगौ।